जोबोर गाहाम दाइबायसा लाइफनि बिसिंखै जतननो तिनि तिप्रासा जे महाराजनि वारियर तिनि जे सेंक्राक जुग्रंनो गायसानो कयनानि मुसुगो जों दफानि बागैनाय जे सामुं ताङै फाइमानि तिनि दफानो फियंनाय हिनिनाय अरो बुइनिको बाय अरे परै तांनि मिया प्रभु कायसा नुखा जे बरनो बुबाग्रा जरा कायसेवा सुरमा विधानसभानि बनो टिकेट रुमानि एमएलए टिकेट आ बरं तिनि दफा बाय फालजागैनाय थाङै बायथा बैनि दफावा अमा हाइके गोबां मानो नुजागै दङ साका कक साया बायहाय चिकन के सिजायाखि पुरि दङ बिसिंखै सामुं हामिया ताङो तो अमाहाय सामुं हामिया तांनाय रनो आं कायसानो लाइननि बिसिंखै मेसेज रनानै बुसुगो नरक जुदि नु दफानो फालनाय हिंके दफानो अरै पारै फायनाय हिंके नरक हाय बरक ताताल दम्बास बार फायनानै नायया आं आसुकदिने केमनो कुनो कक साया दंमाने फियाबा yok जांवैनाय मा साका नर दफा बाय बुसुक रामै फाल पायजा खाबा दफानो बुसुक रामै फालका निजि साक्सानो बुसुके फालका लाचिना नि रिंया दे कखे कुतुय जेव थांबानो पुस नाया दफानो हामजाके कुनो पुस नाया कुनो पोजिशन नाया कुनो टिकेट नाया दफानो हामजाके दफानि बागै सामुं तांनि नायदि जों दिनै दुर केमो फाइमानि अरो यांसिनि बुकुखौ फरजा दङ बमनु सयलेंकानि पलटांसुनि ना पलटांसुनि एरियानि अरो बनि बाहानुजुक फाइजा कायजागैनाय तिनि पाराव हामजुक बनि आरो बनि बिबि फाइमानि दफानो हामजागैनाय जों बाय बाक्सा वादैनो वादै हिंयावैनाय नबार हिंयावैनाय जों बाय बाक्सा ताक बेराय दङ नायनायदि आङो मेसेजनि बिसिंखै सिनि एमएलए बरं गोनां पलटांसुनो बां सानानि मुसुगो नायनायदि दफानो हामजागैनाय निनि पारानि बर' फायनाय सिनि पाराव फायनाय बेराय दंबायका आं पाइप्लेया हामबाय नरनि जे मेसेज काहाम जे इनिशिएटिभ काहाम नामानि बागैनाय आइनि बागैनो दफानो हामजागैनाय सिनि पाराव फायबो पिनि बेराय दङ कक बिदा फायनो खानार मानो परमथरा बुदागानि अनन्तपारानि करमछरा अनन्तपारानि को करन्तपारा अनन्तपारा देना अनन्त करन्त यां आनो दिशा फाइखाय दं हा तो वाटिनि जारे क खानालाया करन्तपारानि को इनके बनि बाहानो जुके चिनिया खामजु फाइजार बनो बनरो सिनि पायोना बरक फाइमानि आनिके हामजुक गलायो बरक फाइमानि गोदोंमा आंजा बरक दफानि बागैनाय सामोनांनाय हिदिनाय जों जतनो नखलायजाक मिर्जा काठालिया डेभिड मुराद सिंनो दाखले जेख्लेबानो जों कप्लाय खायैनाय बोसकांनि सालो जों करा खेति सानाय तिनि दफानो मथांनानि बागैनाय जतनो गेरिगे तिप्रासाके हामबाय नरं नाय दंहना जोङो वाटिनि बिसिङावनो दा नखर गुनाय फियाबा वाटिनि बागैनाय जों केमेरा खायमेला लाइभ खायमागला तामानि माला वाटै मारङै दंहा नायनाय दे नरं नुगानो ओ वाटै सिनि बरं जत अरै परै अंपायजा वाटैयो हामबाय नरंनो जों ताइबायसा जरा माखांके लाइभआव फायनाय जों ताबुक ओ वाटै बिसिङावनो दफानो मेसेज रनानि बागैनाय सिनि बोसकांनि जे इमानो मुक्तां खायनानि बागैनाय जों जे लामानो रमजाक ओ लामानो थुयासाक जों दफानो लगेरै थानाय थुयासा लगेरै नैनाब्ला थुयासा लगेरै नैनाब्ला हामबाय नर बरक जतननो